खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ नैबे आइ पवालियावहाय भारत उदांस्रि जानानै 75 बोसोर जानायनि उनावबो नैबे आइ पवालि आरो नांगलभाङा दैनि गेजेराव थानाय माखासे रायजो राजाफोरनि सिमाङा दिनै मोगथां महर मोननो थांदों जाय बिथांमोना दैजों बारसोमनानै गोलाव सम हान्थिनांगौ जादोंमोन दिनै बे दालाङा मोगथां महर मोनबाय बेखौ दान्दिसे उनावहायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होगोन दा नैबे दिनै बेखेवनो थाखाय थियारि जानायखौ नुनो मोनदों आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायबाय बेहाय जोंजों आं माखासे रायजो राजा दङ बेनि गेजेराव जायगानि एमएलए सार बिथां जयन्त बसुमतारी दं बिनिफ्राय मिथिना लागोन दान्दिसे उनावनो नैबे दालाङा बेखेवनो थांगासिनो दङ गोलाव 75 बोसोर जालांबाय भारत उदांस्रि जानाया बेनि उनावहाय नैबे आइ पवालि आरो नांगलभाङानि गेजेराव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर सिमाङा जाफुंसारबाय मा फोरमायगोन सारा नंगौ जे जोंहा पाटाबारि औगुरि नांगलभाङा बे गुवारथार ओनसोला हाजार हाजार रायजो राजाफ्रा बिमा दै फारसेजों सोनाबहा आरो ओरै सानजाहा नोङो नांगोल दै दङ बे दैखौ फारनैजोंबो बारनांगौआ बिथांमोननि थाखाय जोबोद माने गोब्राब मोनसे थासारिमोन बिसेसकरि दैज्लां बोथोराव आरो बांसिनै खस्थ' होननानै बुङोब्ला फरायसाफ्रा दै बारसोमनानै थांनांगौ जायोमोन आरो मालाबा बिथांमोना नाव जावो बहाबा जायगा खिन्थु नावखौबो बबेबा समाव जावनो हायै जायो मानोना बियो भुटाननि जोबोद खाथियाव आरो भुटाननिफ्राय जोबोद दाहार बियो जायो जायनि थाखाय नाव बेलथायनाय बा बिदिनो गोबांनि साइकेल मटर साइकेल मबाइल धोन सम्पतिफ्रा दैयाव गोजावलांनाय बेफोरबायदि थासारिफ्रा गोबाङैनो जाबोबाय आरो मानसि थैगुलायनायसिम जाबाय नाथाय गोबाव समनि उनाव दिनैहाय बे आइ पवालि दालाङा दिनैहाय जाफुंनो थांगासिनो दं दिनै बेखेवगोन मानसि बिथाङा रायजो राजाफोरनि गोजोननायावनो जोंनिबो गोजोननाय आरो जों रायजो राजाफोरखौ गोजोन होनो थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लादों बियो निस्सय दिनैहाय मोनफा नङा मोनफा मावफुंजाबाय थादों बियो जोंनि थाखायनो जोबोद मोजां बाथ्रा आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय बे जोबोद मोनसे खुसिनि रादाब दिनैनि बे समा दा नैबे दालाङा बेखेवजानायनि उनाव बेसेबां रोजासो रायजो राजाफोरनि थाखाय माने उपकारकृत जागोन रोजानि बाथ्राखौथ' बुंनो हालिया बिसेसकरि जोंहा पाटाबारि औगुरि नांगलभाङा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जगाजगनि थाखाय बेसेबांबा बिथांमोना आइ दैमा बायदि नांगोल दैमाया बिराद मोनसे बेरियार जाना थादोंमोन बे बेरियारा दिनै गैया जासिगोन आरो बिथांमोननि फारफ्रोम बिथिंनिफ्राय इक'नमिकेलि एजुकेसनेलि ससियेलि जिखिनि बिथांमोना आनटाच बायदि जानानै दंमोन बिथांमोना बिसेसकरि दैज्लां बोथोराव बे सुफुंख' हायै गोदोनासे मोनसे बिथांमोनहा दुखु जारला खस्थ'आव दंमोन बे दिनै नैबे दालाङा जानाय लोगो लोगो मोनसे साइडजों दिनैहाय खुला जाबाय लोमजानाय सुबुंफोरखौ हस्पिटालाव लांनाय बेबायदिनो नोङो जायफ्रानोखि माने मा होनो प्रेगनेन्ट अमेनफोर जायफ्रा जोनोमनि टाइमाव खस्थ' मोननांगौमोन बे दिनै मोनसे साइडजों खुला जाबाय बेजोंबाबो बिथांमोननि जेंनाया एसे जोबसिगोन होननानै आङो दिनैहाय बुंनो हायो गोजोननाय थाबाय सार दा आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों दान्दिसे उनावनो नैबे आइ पवालि दालाङा बेखेवजागोन गोलाव बोसोर रायजो राजाफोरनि बे जेंना जेंसिया दिनैनिफ्राय सुस्रांजागोन दा दान्दिसे उनावनो नैबे दालाङा बेखेव जासिगोन केमेरामेनखौ आङो एसे एक्सप्लर खालामनो थाखाय खावलायबावबाय